डेभलपमेन्ट अफ हिस्टरिक संकोश बाथौ खेराइसालिनि लटारिनि टिकेटखौ दिनै बेखेवनाय जाबाय। गसाइगावनि रायमना माहारियारि पार्क सेर भारत भुटान सीमा ओनसोल चौधुरी घाटआव थानाय जारिमिनारि संकोश खेराइसालिखौ जौगाखां होनाय थांखिजों डेभलपमेन्ट अफ हिस्टरिक संकोश बाथौ खेराइसालिनि बानजायनायाव फैगौ फेब्रुवारि दाननि 14 खालार सानखालि मोनसे लटारि खेला खुंफुंनो थांगासिनो दं। बे लटारि खेलानि टिकेटखौनो दिनै बेखेवना होनाय जायो। बे लटारि खेलानि टिकेटखौ बेखेवनायजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ बे लटारिखौ लानानै जारिमिनारि संकोश खेराइसालिखौ जौगाखां होनायाव मदद होनो थाखाय खावलायबावो लटारि कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना। बे लटारि खेलानि टिकेटनि बेसेनखौ बयनिबो सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गांसेयाव 50 रांल' खालामनाय जादों। बेजोंनो नोंथांमोना खेराइसालि लुफुंनायाव मदद होनायजों लोगोसे खाफालाव थायोब्ला साखा खबब्रै गारि, बाइक, स्कुटि, इ-रिक्सा बायदि गासै गं 11 बेसेन गोसा बान्थाफोरनि बिगोमा जानो हानायनि सुबिदाखौ मोननो हागोन। बोसोरफ्रोमबो नैबेवहाय जोङो नैबे जारिमिनारि संकोश खेराइसालियाव जोङो खेराइखौ खुङो। थिग बेबादिनो देग्लायबो जोंहा नैबे संकोश खेराइया जोंहा थिग 14 थारिखआव गोग्लैदों फेब्रुवारि दाननि आरो फाल्गुननि 1 थारिख गोग्लैगोन ओइदिन सनिबार। बे सनिबार सानावनो जों खेरायो नालाय फाल्गुननि प्रथम सप्ता सनिबार। दा बे सनिबारा देग्लाय 1 थारिखआनो गोग्लैदों आरो फेब्रुवारियाव 14 थारिख गोग्लैदों। दा देग्लाय मोनसे जों बेवहाय एसे बांसिनै जोङो गुरुत्व होनांदों। माने देग्लाय जोंनिनो गिबि मन्त्रि आसामनि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेवहाय 14 थारिखआव आं थांगोन होननानै जों खोथा होदों। दा बे हिसाबै जोङो बे खेराइखौ जोङो फ्राय सानब्रैनि हाबाफारि लानानै 11, 12, 13, 14 आरो 15 थारिखआव एसे दंबावो। दा बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जों बे खेराइखौ खुंफुंनो लादों। बेयाव लोगोसे सेन्ट्रेलनिबो जोंहा दुलाराय बाथौ आफादनि मिरु आफादनि जे टार्मिनेटिं सेसन, बे टार्मिनेटिं सेसना बावनो जागोन। माने कनफारेन्सजों लोगोसे जिल्ला आफादनिबो टार्मिनेटिं सेसन, बे गासिबो बेवहायनो खेबसेनो खुंजाबफागोन दा खेराइजों लोगोसे। दा ओंखायनो जों बेखौ सानब्रैनि हाबाफारि लादों। दा बेयो एसे गाजा गोमजायै खालामसिननो होननानै जों बोसोरफ्रोमबो खालामग्रा बायदि देग्लाय मोनसे फिसा जोङो लाखि गिफ्ट कुपन होननानै जों मोनसे टिकेट, जेनेबा गांसे टिकेटआव 50 थाखा होनानै जों मोनसे फिसा लटारि दिहुनदों। दा बेयो 14 थारिखआव जागोन फेब्रुवारिनि। दा बेनि थाखायनो दिनै जों दाख्लि लाहार फाहारखौ जों थिग खालामबाय। 18 थारिखआव थांनाय 18 जानुवारियाव जोंहा बेनिनो लाइखुथा अर्थात गाहाय खुन्थियाखौ जों गायसनबाय। जोंनिनो बिटिसिनि गाहाय बिथां हाग्रामा महिलारिया बेखौ गायसनफैदों। दा बेजों लोगोसे बे हाबाफारिजोंनो लोगोसे जों दिनैनो नैबे जोंनि फिसा लटारिखौबो जोङो बेखेवजेननो होननानै दिनै बेखेवबाय आरो बेयो 14 थारिखआव जागोन। दा आं बारा गोबां बुंनो सानाखिसै। जोङो जे बे लटारिजों जों माबा मोनसे एसे फिसाबाबो जोंनि जे खुंफुं आफाद बा जोंनि जे कमिटि, बेवहाय जों एसे मुलाम्फा मोनगोन होननानै जों हास्थायदों। आरो जाहाथे मानसिफ्रा बावबो लैहोर फैनानै बाहागो लाफैनो हायो। जों मोनसे मेला रोखोमै हाथाइ महरै जों जाहाथे बेखौ मानसिफोरखौ गोगोम लाबोनो हायो। दा जों बे हास्थायनानै जों बेखौ खालामनाय जादों। आं आसा खालामदों निस्सय बियो जाफुंगोन। औ, बेखौ जोंहा लटारि खुंफुं आफादनि आलदा बिफान दंखायो, जों दाना होदों। दा बिथांमोना, आं बेखौ बुंनो थाखाय बिथांखौ खुलुमबाय। दा जोंहा दिनैनि गोथार सानाव दा फैबाय थानाय नैबे लाखि डनेसन कुपन जे हिस्टरिक संकोश खेराइसालिखौ डेभेलपमेन्टनि नामाव जे दिनैहाय जोंहा होनो थांगासिनो दङ। बे लटारिया जोंहा फैगोन फेब्रुवारिनि 14 थारिखआव जागोन। दा बे जानो गोनां हिस्टरिक संकोश खेराइ फोरबो
2026 11, 12, 13, 14 फेब्रुवारियाव जे जागोन बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोङो बे लटारिखौ खालामनाय जादों जाहाथे बे लटारिनि थ्रुयै जाहाथे जोंहा जोंनि जे सिमां दं बे हिस्टरिक संकोश खेराइ केम्पासखौ बा खेराइसालिखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि जाहाथे बेजों जों एसे एनै मुलाम्फा मोननानै जों जाहाथे बे डेभेलपमेन्टनि खामानियाव बाहायनो हायो बे आसायैनो जोङो बे लटारिखौ खालामनाय जादों आरो जोंहा 50 रां जों मोनसे कुपनाव खालामनाय जादों आरो जोंहा गांसेयाव आरो मोनसे बुकआव जोंहा गासै 10 बिलाइ दं दा बेवहाय जोंहा फार्स्ट प्राइज हिसाबै मारुति सुजुकिनि एल्ट' K10 आरो गासै 11था जोंहा बाव प्राइज होनाय जागोन दा आसा खालामो साफ्रोमबो जोंनि बाथौ सिबियारि बा बाथौ मोजां मोनग्रा बा बाथौनि मोजां सिन्था खालामग्रा बा गासिबो जोंनि बर' फिसाफ्रा बे लटारिखौ नाजावना लागोन आरो जोंखौ मदद खालामगोन होननानै जों मिजिंथिनाय जाबाय दिनैनिफ्राय